ये देखो खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजि भगवाननाय महर लाना सोनाफोर दामुगै एमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोस्रांलाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामना गालां आरोना बेनिफ्राय आं दिनै एसे स्ल'आव रायलायनो सेस्था खालामगोन मानो होनबा आगोलाव सेस्था खालामनानै जाफुंसारनो हाबायमोन ओमफ्राय आं गेजेरावनो ओमफ्राय आं नै दा साननैसो बिराद स्पिडआवसो ब्लग्स बानायगासिनो दङ रायलायनाया सोरबा आंखौ आरो सालाय खान्दा सानबावलायबाय मानो होनबा स्पिडआव रायलायबा सालायाबो थाब थाब गिदिंनांगौ जायो नालाय अबेबा वार्डफोरखौ सालाय खान्दानि खोनाबाय खोमा आं उफाय गैला आं दिनै बे बदनामखौ लाला लासैनो सालायखौ फिदिंबाय थानोसै आरोना बेनिफ्राय मुसुगुराव जेबो आखियाखै नालाय आसलि मुसुगुरा बेसो आंना इसोराव दाना हरजानाय आलिरलायला मुसुगुर ससे गैलायलायो आरोना सोनायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो ओमफ्राय बिमा बुरैया बानायनोबा बानायाबा था फुंनि खामानि बहा बारग'नो आरोना मेगि मोनथाम रुगासिनो दं आङो बेखौनो चावमिन बायदि एवनानै जानोसै दिनै हालका साथाव होनानै आरोना फिसालायाबो टिफिनाव लांदों जाया ओमफ्राय आनलाकिलि गाइखेरा गावदों सनाफोर मैया हराव आरो खनसे फुदुंफिननो बावदों आङो दा बुंसै आरोना गोदि दंबावोमोन नै जारलासो जाबाय हालका साथाव होनानै फ्राय फिनावहाय नैलाय बिदि रुनानै लाबाय आरोना जायो रुनानै बांद्राय गोबाव खादायाव दोनजाया दे एसे गरम गरम माबा नांगौ नङाबा खादायाव सिथाब नागिरो लुदोबो सारायाबो जादोबो बास एवदोबो मिनिनानै थैगोन ओमफ्राय सामब्राम थामब्राम जेबो होलाया आरोना बेखौ होनानै दा टमेट' ससखौ एसे सारलाना होनोसै बाखि दाउदै एवनानै मिक्स खालामना हरनोसै आरो लेखाया बासिबायना बाबा गैया गावसोर सानजोंनो स्लिम आरोना बिमाया मोनजादिया नै लेटार फेटार ओमफ्राय बिनानावनि अयथासारनि जुनैनो बिसिनायावसो फिउ आरोना जेबो सान्थि मोनजाया चाइनानिफ्राय लाबोनाय सबसिखौ जाबाय नोंहा आरो बिनानावनिखौ गबाखब ओमफ्य दा नुबाथाय हब्रा थानोसै जाखाया बिनानावा ओरैनो लायोल' आरोना गावसोर सानो जाबाय टिफिनाव हरबाय बिमाना नांथ'ला दे थांदो दे यगाबो दंबावलायो मेटखौ नै जेने थेने बेगाव सोना हरबाय आं आलायग्राबो दङमोन गावनो लाङा आलायग्राखौ बेग दंखाथारो मेटआनो हामसुसुं जानानै थांबाय जै गेटनिफ्राय बाहेरायाव ओंखारबाय सनाफोर आरो हाबफिननो गोसो गैया आंनि फिसाया आरोना फैदो नानि फैदो एलाय लेंबाबो हाया बैथिं जे दखान दङ बिथिं थाङागौ मानि फैया नों फैदो मा फै फैसा लायाखैना बिमाया फैदो एलाय मोखाङा महा डेन्जार प्रानिसो गोसो सान्थि गोजोन सनाफोर आलारि बाथि फोजोंना लानो हाबाय फुंनि ओमफ्राय मैगं होननायाबो मुलिनो होनबाबो गैया आरोना जोबस्रांजोबनानै दं माने थाङाखै नालाय गाननोनो बायदों गानाबा माथो होननाय बायदि स्राय गाननानै ओंखारबावबाय सनाफोर गस्ला गोदानखौ आरोना बिमा फिसा ओरैबायदि रेडि आरोना थांनो रेडि मा रेडि खालि दखान थांनो सिदा सिदि बेयावसो आसन आरोना स्कुटिजों फैदों फैनायखौ लालायलायासै सनाफोर आङो नै आदार मैगं बास्केटाबो खालि नालाय बेयावबो हाबाबालाय माथो रेहायबाव नै बेनोथ' मेन सेरनै हरदोलाय मादै नै सामब्रामालाय बेसे हा 70 बाबा खमायथारा दासिमबो बाबारे बाब टमेट'आलाय बेसेबां मादै टमेट'आ 20 थाखा आयै दामफोरा थांनायावलाय बारा सान्दुं नङामोन सफैगौ सौखौमानि थिं जाबोबायसो आरोना आंलाय सानदोंमोन दिनै बारा सान्दुं नङा नामा ओमफ्राय आंना बाजार खरसा बेनो ओंख्रियाबो बुरजा लाबोनानै दोनफैजाया आलुआ सेरनै लाबोबावबाय नायनोसै खयदिन थाङो खनसेनि 3 केजिखौथ' 13-14 दिन थांहोनो हाबाय आङो एबार बे सेरनैया खयदिन थाङो आइदै शिलंनि कफिनोहाय जानाय नायनो लुबैनानै लाबोदों आङो माबायदि जागोनथाय मालाबा गसंख्रांलायनाय कफिसो मोनो आरोना लाना फैबाय गैया जेबो बेनो बिराद गोबावजों आरोना दिनैसो माला जानायमोन बावगोमाबाय आङो आधा केजि जादों आरोना आधा केजि एसे खमबाबो जागोन सानदोंमोन आङो बाट गैयामोन फिसा मोनथामाव सोंबाय मोनथामबो ख'आव मालाय फिसायानो गैयाबा लानानै फैनांबाय लासिं सिं दाउसा बेसेबां नागिरबाय थानो होननानै ग्रेभि संनानै जानोसै देहायाबो दुरबल मोनलायलाङोना एनिफ्राय आइ एम दि उइनार सनाफोर मा होनो अमा बेदर जायैया कुल मिलाके आं नोंसोरनो खिन्थानायाथ' मंगलबार बारायमोन खोमा दिनै मंगलबार
फुरा सप्तासे जाबाय खिन्थु बेनि साननै ना सानथाम आगोलाव जानायमोन मतलब आङो 10 दिन अमा बेदर बासिनानै थानो हाबाय नङाबा आं बे 10 दिननि गेजेराव खननै बा खनथाम अमाया जाखागौमोन आरोना थानो होनबा थानो हायो खिन्थु जानो होनना लुगैबानो बास जानो आरोना दा थादों नालाय थादों आरो ओमफ्राय दाउ बयलार सप्तासे जाबाय मंगलबाराव जादोंमोन जिदिना प्रेसार सुवादों जिदिना मंगलबाराव आरो जास्रालायबावदों आरोना दाउ बयलारखौ ओमफ्राय जायाखै सोनाफोर हायो थानो बिमा बुरैना देहानोबो नांगोन एसे भिटामिन बुस्थुबो सोनांगौ जाहैयो एकदम पियर डिसि होनना बुंदों ना क्रस ना टस खुनु हमनो हाया आरोना आङो दाउखौबो रायजानो गबाय नोंथांमोनजों आरो जाया सनाफोरा अमाखौ आरो जानाय नुयोबा रायबाव दिनै मंगलबारसिम 10 दिन थानो हाबाय बिनिफ्राय आरो जानाय नुबावबा आरो रायबाव आरोना थाबावथारनानै नायनि आङो बेनिफ्राय सनाफोर आंनाव मोनसे कुइसन एकदम दिमागाव हाबगासिनो दं आरोना आं अबेबा भिडिअफ्राव फौजि बिथां होननानै खनसेबा खननै रायखांदेरनाय जायो बिराद गाज्रि खालामनाय जाबाय नामा बेनि मतलबा मा आंल' फौजिनि हिन्जाव होननानै खिन्थानाय जायो नामा आंनि फिसाया जुदि फौजिबा आं बेखौ फौजि बिथां होनना रायखांखानांगोन बा बिफा होनना रायखांनांगोन बेयाव आरो माथो गाज्रि मोननांगौ लागा दङ बे मेलेमफ्राव मा दङ ना गावबो फौजिनि हिन्जावसो ना सोरनिबा हिन्जावसो ना सोरबा इन्जिनियार डक्टरनि हिन्जावसो आं मोनथिया बे लिरगिरियाबो हिन्जावानो आं हमनो हाखाबाय बुजिनानै मोना आरोना आङो मानसिफोरनि मेलेमाव मा दङ महिलारि बिनानावजों आं कन्टेक्ट खालामथारनांसिगोन आरो मैया कमेन्टआव फैखादों आब' कबिता स्वरगियारिनिबो आरो लिनि बिमानिबो कमेन्ट फैखादों आंहा खुनु खोथा गैला आरोना बयबो टिमाव दङ बेबायदि जाब्रां थाब्रां दिमागाव लाबोनानै कमेन्ट लिरग्राफोरखौ देनायनि आरोना दोसोनायनि स' टिम जानानै दोसोनांसिगोन नोंथांमोननि बिथोन बायदियैनो सनाफोर आङो बेबायदि कमेन्टखौ आङो माइनाव लाया आरोना अब्लाबो शेयार खालामनांगोन मानसिफ्रा माबायदि साननोबो हायो सोरनिबा फंसे रावखौ खोनानानै सोरनिबा माबा मोनसे बुंनायखौ खोनानानै मानसिफ्रा माबायदिबो साननो हायो आरोना बेखौ बाथ्रा सनाफोर आरो बुंबावसै आङो फौजि बिथां खामायग्रा गथ'फोरखौ नायनांगौ आंहा जानांगौ लोंनांगौ मोजाङै सोलिनांगौ जाबावनोसैलै खर्था लाबोनाया सनाफोर बिराद उखैबाय फुंनिफ्राय जेबो गैया नालाय स' बाथो आरो जायबा आंखौ बेबायदि कमेन्ट लिरदोंमोन नों दाहार हरनो गावनि फिसायनिखौ नों दाहार हरनो नामखौ स' नोंनि फिसायनि नामखौ रायखांबाय थागोन आं बा मा मावो बेखौ खिन्थाहरबानो जाबाय बेखौ रायखांदेरबाय थागोन आङो गावनि फिसायखौ रायखांदेरनायाबा मा गोरोन्थि जाखो खम जारलाहाय सोरखौबा रायखांबाथ' दाय जागौमोन ना गावनिखौ रायखांनायाबो गाव दाय जाबावोबा मा जागोन मानो लाजिनो आयौ फिसा थेंक इउ दा बे मा गोसो गोरबो मेलेमाव दङ जखन खुगायावबो फैखायो स' आं बे बाथ्राखौ खुगायावबो लाबोदेरबाय बेयाव जेबो गाज्रि आं नुनो मोनाखै आरोना दाहार हरबानो जाबाय दे नोंनि फिसाया मा मावो मा नाम रायखांदेरना होनो आङो सोर गावनि फिसायखौ बिदि रायखांजानो दाहार हरबाय बायनो दे खम जारलाहाय गावनिखौ रायखांबाबो दायो आंथ' हरनाय नङाहाय दा बायदियाव रायखांथ'नो होनबाबो हरनाय नङा आं नामबो हरनाय नङा आङो गावबागाव फिसाय मा मावो मा बुंनो गोसो गावबागाव फिसायनि सायाव बुंबाय था आंनि फिसायनि सायाव दा बुंदों ओंखायनो आंनि फिसायनि सायावनो बुङो सनाफोर फ्राय गोसोआवथ' सान्दों गोथाव संजानो ग्रेभि एसे आलु होलायनानै आरोना ओमफ्राय आलुखौ रुग्रोगोनसै आङो मानो होनबा दाउसासो नङा होमबा आलुआनो रुइख'नाय नङा ओमफ्राय बेफोरखौ फुरा मिक्सारावसो ग्रेभि खालामलायगोन रेडि ओंखामबो जानानै लाखाबाय आलुखौबो एसे खननैसो सिटि मारिना लानोसै खामानिया ओरै जारौ मारौ सोलिगासिनो दं आरोना जाबाय थाथोंसै ओमफ्राय ओरै फिसाजोनो आरो एसे दालिखौनो संबावगोन आङो मानो होनबा बै रोसिखौबो आं जाहोनोथ' हायो खिन्थु दा दालिया बोलो होनगोन जानाय समाव ओमफ्राय एसेल' संसै आग्लायबा दा मोनायाव बिदाजोंबो लागावनोसै बिदायाबो दालिखौनो सोंखायो नालाय नाराथार आं बारा देखायनो हायासै दै होबाय आङो ओमफ्राय मा होनो एसे लाव जागोन नालाय मोनानिबोसो नालाय आंना गोथाव जाबानो जायो तेजपाता गांसे गारलाना होबाय गोदौदो एबार गुर होनलायनाय आरोना दालियाबो ओरै सिटि मारिबाय फाइनालि आंनि ओंख्रिनि लुक्सआ बेबायदियाव थाबथाफैबाय आरोना एसे सिगाङावनो मोन्दों खिन्थु दालिखौ फुथुग्रोनानैनो आङो फटखरिया बन्द' खालामनांदों आरोना मोजाङै देखायनो हायाखिसै उन्दुलांबाय ओमफ्राय दालिखौबो एसे गोदौहोफिननोसै आङो मानसिखौ दा सिखारबासो जाहोनोसै आरोना ओमफ्राय नै ओंखामबो खुरनानै लाबायानो बिमा बुरैया वाव नुनायावथ' साखियाखै दे सनाफोर एकदम साखियाखै आं टाइमानो गैया आरोना फिसाजो फटखरियाव उन्दुनो
बेदर माबा दिसिबाथाय बेबायदिनो दा मोदोमखौ लाफ्लांगोन फिसालाया मोदोम थोदोमानो मोनजानाय नङा आरोना जासाब जाराब रोसिखौ जागोन बियो आं जायखिजाया खर' मर' नागिरनानै लानोसै आलुआथ' आरो माथोबाव जाबाय दे बिमा बुरै बारा हानग्लाबबाय थानाङा मोनायावबो जानांगौ फाग्लि बिदि होननानैसो कन्ट्रलाव दोननांगौ गावखौनो गाव नङाबा आखाइया थांबाय थायो जाबाय मोनसेनो हेभि आरो मोननै मोनथाम गैया एकदम नांखादों संख्रियाबो हटेलनि बायदि नुदों कालारा हटेलनि बायदि दाउ बेदर ओंख्रिनि फुरथि जानो ना आद्रा जानायनि टेनसन जानो हनै सिखारबायानो हनै नै जालासो मारगुलि बिमा जिबन ओरैबादि उन्दुनाय आंनि फिसानि एसेबो उन्दुनो हाला नों माव हा आसि घन्टानि उनावसो नायफैफिनबाय नै सनाफोर भगबान आद्रा उदै गुदुङैनो दङ दंनायालाय ओंखाम लिलि लाला जेने थेने फिसालायाबो सहैबाय जाखांबाय फिसालाखौबो ओंखाम दौखांबाय सानैजों दुगैनो लाहार फाहार लाबाय आरोना ओमफ्राय आं दुगैनायखौ देखायला अब्लाथाय गथ'फोरनि दुगैनायखौ देखायजाया ब्लग्सआव बारा लाजाया बेनिफ्राय सासे आगैया ब्लग्सआव गावनि नामखौ लानो थिनदों स' आगै सना रैसुमै आरोना आगैयाबो आंनि ब्लग्सखौ नायबाय थायोनो रैसुमै आगै नायबाय था सना शेयारबो खालामना हो आरोना बिब'नि ब्लग्सखौहाय ओमफ्राय सनाफोर आंनि नामखौबा लायाखै होननानै एकदम टेनसन लानाङा आरोना गोसो गोरबोआव लिरखाजोबनायसो आरो गिटार दामनाय ब्लग्सआव नोंथांमोना बिराद फुरथि मोनफादों बिदिनो फुरथि थानांगौ मानांगौ होनदों आं बिराद मोजां मोनदों बेनिफ्राय दा ब्लग्सखौबो आं दोनथ'नोसै बारा गोलाव खालामला आरोना जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय जाबाथाय बे ब्लग्सबाबो आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय आंबो लुसावनो सिगां गथ'फोरखौसो रायदों आरोना